खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। बाबा ओइ सना फाय दाखालि लोमजानायनिफ्राय बिराद अख्रा जादों मानसिया लोमजादोंमोन दा हामबाय जन्दिसबो जादोंमोन आरो ओमफ्राय दा जन्दिस जारिनाया जोब्बाय ओमफ्राय बहुद दुरबल जाना दं मानसिया ओमफ्राय अख्राथार जादों देबार लोमजागासिनो ओमफ्राय बोराया मैया फैदोंमोन नालाय दिनै थांसिगोन सानसेनि थाखायल'सो न'आव फैदोंमोन जेनेबा हरमायाव फैबाय आरो प्लाटन ओमफ्राय न'आव फैदोंमोन नालाय बोराया दिनै थांगोन ओमफ्राय दा संनाय खावनायनि लाहार फाहार दाथ' फुं जादों नालाय ओमफ्राय बिन लाबोदोंमोन ना बोराया मैयायो पेकेटाव थानाय बिन गोरान बेखौ हराव सोमना दोन्दोंमोन बेखौ साम'जों संनायदो ओमफ्राय आरो खांख्राइ मेलेम एवनो नागिरदो मैथाजों बेनिफ्राय बिराद दारागावआव थांनो सानदोंमोन नों फैबा दारागावआव थांगोन ओरै होनबाय थादोंमोन आरो आङो ओमफ्राय दाथ' प्लाटनसो फैनो गोनां जाबाय दाथ' थांनोनो मोननाय नंला आं देबार दारागावआव आगोला थांदोंमोन देबार थांनो मोननाया आखा गैया आरो जेनेबा बोराया थांसिगोन नालाय इनियाथ' दा डिउटियानो जाबाय थासिगोन आगोलाथ' सारजों थानायाव डिउटि नङामोन जेनेबा ओमफ्राय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला आंनि भिडिअखौ सोरबा नायदोंब्ला प्लिज अननानै साबसक्राइब खालामदे बेखौ हुखांजोब्बाय माबानो सुइन्द्र दै मोजाङाव ओमफ्राय दाबो नै बिना बेनो ओमफ्राय रुइबाय हरावनो सोमना दोन्दोंमोन नालाय ओमफ्राय बिदि बिगुरखौ गारनोसै आरो गारनानै साफा खालामनानै माबा साम'जों संनोसै आरो बेखौ ओमफ्राय नैबे दाबुखौ रुनोसै जानो ओमफ्राय नै आंनिया खांख्राइ दाबु रुनाया मारै जाखो नुदोंना नै आरो खांख्राइखौ बाबाया माबा ब्रास मारिगासिनो नै मोनबाय जानोसै दा नैबे हरनि लकेल दाउजो आलु संनायमोन बेटाया जायाखैमोन नालाय बेनो दोन्दोंमोन ओमफ्राय बेनो दौग्रोनोसै भिटामिन मुलियाबोथ' जाजागोन ना इखौ दौदोबा जाजायोथ' र' बरि जाबा बाबा गुदुं संख्रि जायो आरो लोगोफोर आबाया ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै दा दसे 10 मिनिटसो जाबाय आरो ओमफ्राय दा मुलि दौनोसै मुलि भिटामिन लाबोदों नालाय दुरबल जादोंमोन ना मानसिया बेखायनो भिटामिन दौनो नागिरदो दा नै बोराया बा मालाय जि खावब्लाबा नुखादो हाल्ला आदाजों मालाय मबाइल नायबाय थादो मुलि जानोसै ना बा बुवा मुलिया बैयाव नै दौनोसै दा आबा लोमजानायखायनो आङो ब्लग लाबोनो हाथाराखैमोन ओमफ्राय दिनैसो लाबोबाय बाबा गोथावना बाबा गोथावना इयाव दैखौ इयाव लोंहोदो नै बेयाव आइया खांख्राइखौ देबाय थादो खांख्राइ मेलेम एरख'दो साम'खौ माबा गारनांसिगोन ओमफ्राय नै साम'खौ दाखोन गारनोसै लोगोफोर साम' एरख'बाय आङो मार साम' जानो लुगैना दंखायोमोन ओमफ्राय आबाया लोमजानानै आं साम'खौनो मोनजायाखैमोन आरो एख' मोनजायाखैमोन रुनायल' जाबाय थादोंमोन जन्दिस जादोंमोन नालाय
ओमफ्राय जनदिसल' नङामोन बेनिया मोननै मोनथाम जादोंमोन जेनेबा लोमजानायबो दंमोन गगा मोननायबो दंमोन आरो जनदिसबो जादों बेनिफ्राय जनदिस जारिबाय नालाय ओमफ्राय एख' जानो हराखैमोन ओमफ्राय जनदिस जारिनाया जोब्बाय दा जनदिसाबो जोब्बाय ओमफ्राय आरो दा माबाखौ जानो होआखै र' बयलारजों दाउदै ओमफ्राय आरो फार्स्ट मुलि जोबियावथ' एखदम रुना जानायल'मोन दालिल'मोन बिराद अख्राबो जादोंमोन ओंखायनो आं ब्लग लाबोनो हाथाराखैमोन ओमफ्राय नै दिनैसो एसे हामनायखाय मोजां मोननायखाय आङो लाबोबाय खांख्राइ मेलेमा मोनबाय नै बेयाव साम'जों माबाया मा होनोमोन बिन दालि खारै संदो बेनिफ्राय नैबेहाय ना मागुरबो बेनिफ्राय जोङो दायो जानोसै साम'आबो मोनबाय ना भाजा एवबाय बेनिफ्राय खांख्राइ एवनायाबो मोनबाय ओमफ्राय बाजाराव थांनो होननानैबो आङो दुगैनानै साफा देलायबायमोन आरो गानखाबायमोन फुरानो बेनिफ्राय मार अखा हाना होदो बेसेबा अखा हाना होनानै माने अमा बेदर लायनो थांनायदोंमोन आरो थास' बिबार जानो ओमफ्राय बिराद अखा हाना होनानै थांनाय जायासै ओमफ्राय बेखिनियानो जाबाय आरो बेखिनिखौ जानो थांसिगोन बे मालाबा जासिगोन थास' बिबारजों अमा बेदरखौ ओमफ्राय दा जों जानोसै होदो जों जाबाय थानोसै नोंथांमोनहा जानायखौ देखायबाय थाला दे दायो ओंखाम जाखांबाय जाखांनायनि गय जानोसै जोंहा आबाजों आयो खाबानिया है इदि जाया लिमनि माबा होननाय है इदि जाया सि मोनसे मानि लानानै थांबाय लाबोलै आबा खावनि लाबो बाबायाबो जागोन ना ओमफ्राय दा गय जाखांनानै बोरायखौ हेगारखांनानै आरो माबायाव थांनांगौ गथनि मिथिंनो स्कुलावनो फैदोंनो लेंहरबाय थादों ओमफ्राय थांसै दसे थानानै गय सय जाखांनानै नाबा जागोन ना बा नोंबो होगोन ना दा आं गय जायो होनना खिथानाय बाबा दिनै आं गय जायो आं खाबारा ए सोरखौ दानगोन थांजोब्बाय खोमालै आंना लोगोफोरा मा गय जायो आं आरो अयथासार लेथ्रा गोब्राबानो मोजां मोना गोदै होनानै हाय बाबा अखा हानायखाय एसे थान्दा जादों बारा गरम जायाखै नामा थानो हाया गोलोमो आबा लांफा बाबानि गस्लाया मैया फैग्रानो सुना होजोबदोंमोन आङो बेलासियाव रानबाय बेयाव बारनांसिगोना गस्लाया मा खालामो मानो इदि गोजाबाय नालाय हाया बाबा नै गिदिर लांबा जायो गांसे ससे गाखोथारगोन आरो बिफाया थांनो ओंखारबाथाय ससेल' थांफानोसैबावसोनो खाथियाव ओंखाय थांलाय फैलाय खालामनो हासिगोन दे मालाबा बेदर ओंख्रि संबा हैना फैगोन ओजों गोदान लांदों दुंखौ मा बानाय नुवाखै सं मोनाखै ताला मारिना दोनदों मायो मा होनदों आबा मा स्कुलाव मबाइल नायगोन आरो होनदों स्कुलाव मबाइल खिन्थिना दोनगोन दे आं नोंखौथ' दे होमबा बबो नांथाबाय दे थांदो खानाया सिनजायो थांबाय बाबाया बाय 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 बाय
थांफानो लुगैदोंमोन आरो मिथिङाव बाबा इउ स्कुलाव जोंना दिनै गथनि मिटिं दंनो ओमफ्राय बायदेव फैदो माबा रायलायगोन मिथिया लेंहरबाय थादों आंखौ सुमान नै आरो इखौबो आलियावबो गुडबा भिडिअ'आनो बेखिनियानोसै ओमफ्राय फारसेनिफ्राय खिथिनो हायासै आङो अयथासार खायसो आबाया बेटानि थाखायनो बिराद दुस्थ' जाबायना ओमफ्राय आङो जेबो ससेल' लानाय जायो आरो बहाबा बावगारलायलाङो ओमफ्राय बेखिनियानोसै लोगोफोर बेखिनियानो आरो सोरबाफोर गोदानबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बावनाङा आरो लाइक शेयार खालाम खाना लानांबाय मा फरायनांगौबा इयावबा गावबागाव बहिया ए इसोर लिरखानायखौ दा नायना लिरना मोनफैबाय बहि गांसे मोनबाय बहियाव मायबा लिरनांगोन आंहा थालांबाय नालाय दा आं दसे थाना इसिनिखौ नायनानै लिरनोसै